जाबाय मा फोरमायगोन पिएफएलखौ नागारनानै माने एक नम्बराव आंहा आंनि समस्थिनि रायजो राजानि जिथु आसा आकांक्षा बे आद्रा दंमोन नालाय खारन नोंथांमोना मिथिखागौ जाय गभर्नमेन्टआव थायो बिसोर सुबिदाखौ मोनो आङो गभर्नमेन्टआव गैयामोन बिपिएफ हान्जाया थ' आंनि एमसिएलए फान्डनि एलइडि फान्ड फैसाया एमसिएलए एलइडि फान्डनि परिमाना 50 लाख दंमोन आरोखि खिन्थु रुलिं पार्टिनि एमसिएलए मानगोनां एमसिएलएफोरा 10 crore मोनदों प्रत्येक फेसआव आरोखि आं सानदों 10 कोटि करि जुदि प्रत्येक फेसआव मोनोबा 50 लाखखौ निश्चय बारा मावनो हागोन आं बे सानदों आरोखि आरो माखासे जोंनि रायजो राजा आफाफोरनि जिथु आसा आकांक्षा बे जेनेबा अरुणोदय पिएमके चेनेल हक फिसा जिथु सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि जिथु अनसुंथाइ सोरां बिथांखि हमना ला आरो जिखिनि इउपिपिएल फान्डनिफ्राय जिखिनि मिशन भिसन डिक्लेयार खालामदों बेजों रायजो राजाफोरा निश्चय मोजां लाभवान जागोन आं सानदों आरोखि खामानिया जागायदों गासिबो मोनजोबदों बुंनो नागिराखै आं जागायदों निश्चय जोंफोरा सहयोग खालामबा आरो गियार जाबावगोन आं सानदों आरोखि नोंथां मथा मथि प्राय 3000 हमना लादो फैबावगोन आसा दं बेखौ आं आसा खालामदों बेखौ जाय इउपिपिएल दलनि मानगोनां सिएम सारमोना बिथांमोनासो मिथिगोन हाग्रामा महिला साराथ' आंखौ बिफा गुरु हिसाबै आं मावनायबोदोंमोन खिन्थु आं बिथांनि गोसोखौ जय खालामनो हायाखिसै आरोखि आं बिपिएफ हान्जानि मावथि हिसाबै जिथु कर्मि मर्यादा जि मोननांगौ बेखौ मोननो हायाखिसै आरोखि आरो बे मर्यादाया एसे गोब्राबानो बिपिएफ दलाव बेखौ बिखंगतिखौ नुनो मोनदों आरोखि जिहेतु नोंथाङा फोथायनाय दं नामा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकाराव फैनानै जौगानाय खामानि मावनो हागोन निस्सय खारन बे सरकाराथ' क'लिसन सरकार बे फैगौ 25 उनाव 30 थागोन थ' रुलिं पार्टियानो बेयाव डेभेलपमेन्टखौ मावगोन अपोजिसनाल बहाथो मावनो हागोन बे खुनु डाउट गैया आरोखि जिहेतु मैया क'क्राझार लकसभा एमपिनिफ्राय जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय मा फोरमायगोन बे बुस्थुआ बिथांमोननि दलीय मेटार आं बेखौ बुंनो खोथा गैया आंनि खामानिया जाबाय मा इउपिपिएलआव फैबाय नालाय आं इउपिपिएलनि सान्थ्रि हिसाबै थै थां मावगोन आं बेखौ कमिटमेन्ट होबाय आरोखि गोजोन्थों